नैबे गुलि आरोना ओमफ्राय ओरै गावदो फिसालाखौ फोरोंदो नोंखौ फिसाजो मोनोबा फिसाजोनि बियो माने लोगोफोर गेटखौ मोनफैबाय आरो ना माने जों गिफ्ट होनो ओंखारबाय आरो ना ओमफ्राय लाबा होनना सिलाय लाबो आइयै लाबा आंखौ लाथ'गोन दे लाखाजोबदो दे गावबागाव लाखा लाखा माने गिबा नै जोंना दे गुरना थाबदि ओमफ्राय आंना सिलाया बेखौबो गानखादो आं गानखानोसै माने जोंहा नैबे आदा केमेरामेन जासिगोन बेखौ गानदो आं गानसै बेखौ नै माने बेखौ होदो बेखौ Ông này mà ní, hả? Căng rồi lính nữa. Cô đi cái Okay, let's go. Mấy hôm rồi nó biểu đúng không? Quỳ thôi được rồi. Tôi phải bắt năm này. Ayo, mata hasib. Hasib là bây lấy chứ hả? Này, cái đồ của nó bên này, bao giờ này được? Ông hùa cái nó sẽ ra cứ xin hết bao nhiêu này bên rồi này gì ba cứ cái xin hết được rồi hả? Nudung cái nào con nung đang đây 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 ok không biết nào bạn chứ này không xả dưới 10 ba xả dưới này ấy đi ông này biết xả lại xả dưới mới ra cái này ok này ok ông ấy này bên này đi một thôi về em bán ông ấy ăn này shop chơi lan sao ăn có cameraman ra lại serba ăn có full là chơi này mà nè ăn full chơi ayo mà cái gura thà neybe guli arena ông này ở đâu đấy sao nó không được cái đâu của tao mới lạc ra này kau hana zabra mai hidup tao phải lo lubin sih lah Pasukan nữa nè người pasukan nữa nè ang sudah saya kan bini kai amai mana ni kau bergerak lagi kau jengah nama ni kau baik amai ni sar amai mending Ang bijinya mendeng menai bayi mendeng mendeng aku rah apa mana mendeng dah amai jenis kau maju mendeng mendeng dah nisau pengen deh jengah sini kau na amai ni sesuatu lah begini ya amai bajunya mana mendeng apa beliau signboard mau signboard dah ni no Putli Brahma amai ada na Kamera sendiri. Oh, emang jenis ni? Ya satu deh. Mana lagi pernah be kopi, mana kerana nama missing, ampai mana kopi sering sah aku akai. Nama ni, mana mana? Maldar kerana ni mana? Bingung mula kerana ni. Mana kau kerana ni kau orang ini kan? Ni lagi per, ni benar na. Welcome to Windy University. Jangan na lagi per mana? Ini mana? Jangan orang orang dia ni. Mana yang rigida daerah apa baik? Nggak nih sahaja angku karena itu dealing leng gue. Dulu, oke? Pikir namanya. Pikir, babre deh, oke, तुम्हारा मर्जी. Pikir aku lihat nama ni lu begini, ini nah. 5 minutes later. Engkau sana jirai fai nama mana sen? Jirai bai dah? Jirai bai. Nih mana? Bisu sih. Kau, oh ini ani bikun juga sih lu gue. Deh. खामानिया नोंना बावनो जोंना आं गिदिरखौ ससपिनाव लांगोन दे जागोन दे इजिसोनाव दे अके दे बाय दे थाब फै नै खामानिखौ माने जानो दै दुंसुबाय दै लुग्रा दे गुसु सुना दे आंनो बागि सार जाखावसै माने हायैखौ माबायाव सोना लां प्लास्टिकआव प्लास्टिक लाबो सुना होदो नै जा सुना होखायो माने बायदि नङा अन्थाइ गिथा नङा जाबाय नै जाबाय kabar na mana? Jaziblah, mereka dali gasibo, oma bedor sudur jaziblah. Barakem nangla, mau keba, bikun juga keba jadi, jenis ini deh. Macam ni kai, bikun je kami ni je, goi bar, mabani lau je mana langgan. Ayah, no, belum kita. Di rakyat ni din lang.
माने आंना बिखुनजोआ सोरखौबा खेबैनो होनो दे मोजां खेब दे जागोन दे जेबो थुनांखाया दा जेबो थुनानै रायलायहैबाय थादो नै जारौ मा खालामदों आरो खेबफैलाबायो मा खालामदों बै खालामाखै ओंखाम रानदों मा ओंखाम रानदों माथो जिरायबाय थाखो थाथ'बाय जिरायथ'बाय मदो ओंखाम सानथामनि जाखानोसैलै प्लास्टिक लाबोब्रा आलु नाङा आलु नाङा खोनाखै प्लास्टिक लाबो सानथामनि लाना थांखानां आं हरदो जानांगौलै नै जोब्बाय माने नायाबो नै मोजाङै दंबावोसो नोंहालाय मा लाखो दालि लाबोदो जानांगौलै ओंखामा खनसे लाबावदोलै जाबावनांगौ लायदोंसो नामा ओंखामखौलाय दे ओंखाम लाबावनोसै दे जाबावनांगौलै नोगोरनो सानथाम जानांगौ खहाबथारो हाबानि ओंखामबाथाय माने प्लास्टिकआव सोदो गाबोन जानो जागोन जाखांजोब्बाय स्टिम ओइ सार लादो थ' लानोसै थ' प्लास्टिकआलाय ओमफ्राय हा इउदो नोङो थ' आखाइ सुनानै बेदरासो ओरैनो थालांबाय थ' माने आखाइ सुनांसै आरोना लोगोफोर जाखांबाय ना मा सार जेबो थायासै दा जेबो थाखायासै दा स्लिमखौनो खालामजोबखासैलै असयबखा जोंबो औवा गोदानजोंसो लानांगौ माबा आंजोंसो मादै मोना अबेनि होनदों सिमला बाक्सा सिमलानि हनै स्कुटिया हनै सौगोन हनै हनै बिलांसै हनै आयौ आयौ हनै दे नारा होबाय दे सिन्था गैला एबार गोग्लैला थांदो दुगु बाबा नोंथां माथो अयनाय बायनाय नोंसोरखौ लोगो मोननानै मादै मोनाव थांदों होनदोंमोन बेरायदोंमोन बैथिंजाय हिनजाव गोदान गामिनि जाखो ना माखो हौवा गोदान गामिनिसो हिनजाव गोदानावसो हाबा जादों नामा जाखो हिनजाव लांनो फैदों ए बिदिसो बुजियाखै आं थारमाने खोथाखौ दासो क्लियार बुजिदों हौवा गोदान फैबावबाय ने बोराय लाइन मारिनो नोङो नाङा सेलाफा गालफा साफिरखे साले खामा मोनथेरा थेरा गदा गादिला बेफोरबायदि सिखाव आयौ खारबायसो बैखौ मादैखौ लानो हागोन सोर मादैखौथाय आं बुंबाय जायखिया आसुलाबायबाय मोसालाय आबौ ओइ सोर मादैखौ नायखो नोंलाय आंनि बिमाखौ दानायलै देलाय मेगन एदावल मेगनजों एदावहरलाय ओइ सोरखौ एदाव जारलालै आयौ हाला नोंसोर हाला गोदो सेंग्रा साथाम नायोमोन असयबनो जोंहा लामायावसो लाबोखायो आरोना केमेराया नायलाय माने ब्रादार केमेरामेन ओमफ्राय ओइ मा मोखांजों मोखां नाय मोखांजों मोखां माने आसलखौ खोन्थाबावनोसै आं खनसे माखौ मिनिदों नायलाय खनसे मोजां नायलाय नै आसलनि गंथ'आनो बुंसिगोनलै ल'सो सैलांसै दुगैदों नै दुगैखायाखै दा गुटका मास्टार दे मा बुंनो सानो आंनि सोलोंनो बागै एसे बुंना होलाय भिउवार्सफोरखौ नोंनिखौ मोजाङैनो थाबाय था गुटका मास्टार जानानै मोजां थाबाय था नामा खास्राखलाय ओमफ्राय ब्रादारखौ खनसे लोगो बावबा सेकेन्ड टाइम नामा सेकेन्ड टाइमाव सोर सोर फैदों हिसाब गैजोबालै रसन अखायाव अबे जाखोरा दर्शन खाथियाव बुजायनो थाथ' होनबा ना दे अके दे थाथ' दे होमबालाय दिनै भिडिअ बेखिनियावनो ना मा होनो सार बाय बाय